रायजोआवसो मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै हारसा बांगालजोंसो हाबा जाजोब्बाय। मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय। थाखा फैसा मोनदों ग्रोम ग्रोम बर' हौवाखौ जनो मोनाखै मोखां सोम जानो लोंनो मोनदों रोनो रोहोन बर' हौवाखौ जनो मोनाखै मोखां सोम मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै हारसा बांगालजोंसो हाबा जाजोब्बाय। मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय। सोनाब रायजोनि बार मोनजाना गलिलांजोब्बाय बर' सिख्लाफोरनि गोसो। हारसा बांगालनि अननाय मोना आवलिलांजोब्बाय बर' सिख्लाफोरनि गोसो। बावजोबलांबाय नोंसोर बिदा फंबायफोरखौ बावजोबलांबाय नोंसोर बिमा बिफाफोरखौ बावजोबलांबाय नोंसोर बर' सेंग्राफोरखौ बावजोबलांबाय नोंसोर आंगो बड'लेण्डखौ। मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै हारसा बांगालजोंसो हाबा जाजोब्बाय। मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय। So much, boys, for your wonderful performance. Now, this was the ending performance of today's dance session. Now, I request Rongzali group dance.